बे समाव आङो बयनिबो रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। बयनिबो आरज गाबनाय आरो सिबिनायजों आं दिनै एसे मोजाङाव फैबाय। आं दा ट्रिटमेन्टआ मोजां लाफिनबावनांगौ दङ। दा बेनिखायनो हागौमानि नोंथांमोननि अननाय सापर्टखौ अरायसम आंनि सायाव होबाय दं आरो होबाय थागोन। बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम रोजा रोजा गावनि गोरबो मैखुननिफ्राय हामबायगोन। मानोना नोंथांमोननि आरज गाबनायजों दिनै जा एसे रिकभारि जाबाय आंना प्रब्लेमा एक्सुवेलि लान्सआव मोनबाय। हार्टनि एसे प्रब्लेम। दा बेखौ गोजानाव थांनानै चेकआप खालामहैनांगौ होननानै आं मिथिनो मोनदों। दा बियो थाङोब्ला चेन्नाइ एप'ल'आव दं। आगोलावबो थांखांदोंमोन, खिन्थु बेबायदि माबानाय जायाखै। दा थांफिननांगोन। बे लान्सनि हांनि प्रब्लेमाव बे चेन्नाइआव थांबा जागोन। दा नोंथांमोननि अननाय आरो सापर्टआव अरायसम आंजों थायोबा निस्सय आं सानसे मोजां ट्रिटमेन्टखौ लाफिननो हागोन होननानै आं आसा थिबाय आरो। एसेनोसै, गोजोन्थों बयनिसिम। दिनै आङो गोसोआव बिराद गाबखांनाय मोन्दों। आं मैयासो बे थाखाय नार्जारिनि मोनसे भिडिअ नुदों आरो बे एनिथिं एमजि हगारदोंमोन। दा गोबाव समनिफ्रायनो आङो थाख्लायनि खबरखौ मोजाङै मिथियाखै, खिन्थु ओरैनो रायजोफोरनि माने खुगानिफ्राय मिथिदों आरो बिथाङा एसे माने अबस्था गाज्रियाव दं होननानै। दिनै आङो फैनानै नुफैबाय बिथाङा बिराद गाज्रि अबस्थायाव दं आरो। ओमफ्राय गोसोआ गाबखांदों आरो बिथांनि जेनोखि गोसोनि खोथा, बिथाङा जेखिनिखि माने गावनि मा होनो साननाय, बिथाङा खोब माने संसाराव थांनानै थानो गोसो दं आरो मानसिनि जोनोम लानायानो जोनोमनि उद्देশ্যआनो थांनानै थानाय। बे खेथ्रआव आङो ओरैबायदि बुंनो नागिरदों जे आंनो निजे रियेलाइज जादों बिथाङाबो माने संसाराव थांनानै थानो थाखाय बिराद एक्साइटेड। गाव माने मा होनो दुखुजों आं बुंनायानो जाबावला आरोखि। ओरैबायदि दुखु नांदों आङो। बेनि उन्दै माने फिसालायाबो दा खामानि मावनानै जानांदों। बेना थाखा फैसा ओरैबायदि प्रब्लेम जाबाय आरो देहायाबो बिराद गाज्रि जाबाय आरोखि। आगोलनि जेरै थाखाय गैला। आं नायनानै बिराद दुखु मोनदों आरोखि। आं दा दिनै माने खोथाखौनो आङो रायज्लायनो हाबावला आरोखि। आं बेबायदि अबस्थायाव दं। दा बेनिखायनो आं रायजोफोरनि सिगाङाव बेखौनो फोरमायनो नागिरदों जे मानसिफोरा जियानो जा माने मानसिफोरखौ एसे माने थांनानै थानो थाखाय नोंबो थां आरो गुबुनखौ थांहो। बेबादि आं बुजिनानै दा रायजोफोरखौ खावलायनो नागिरदों। थाखाय बिथांखौ एसे बयबो जुदि एफा जुदि मदद होयोब्ला निस्सय थाखाया थांनानै थाफिननो हागोन। नैबे संसाराव बिथाङा गोदानै गावनि लाइफखौ माने दाफुंलांफिननो हागोन आरो बिनि न'खरनि अबस्थाफ्रा ओरैबायदि गाज्रि जाहाथे बिनि न'खरनि अबस्थायाबो जाहाथे मोजां जायो। आं बेखौनो आरो आर'ज गाबदों जे इसोरनाव जे थाख्लाय बिथांनि बेबादि माने अलखद आरो थाखा फैसानि ओरैबायदि क्राइसिस, इसोरनाव आं बेखौनो आर'ज गाबदों जे सोरगोनि दोनखौ इसोराबो थाख्लाय नार्जारिनि थाखाय आग्लाय देग्लाय जाहाथे बोर हरथों आरो बेनि फैबाय थानाय इयुनाव न'खर संसार दालांनाय आरो गावनि जिबननि थाखाय जालांनो थाखाय खामानि दामानि गेबें लामाखौ माने इसोरा माने बेखेवना होथों। बेखिनिखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंथिदों। बिथाङा जे बर' हारिनि फिल्म जगतनि सासे फेमास भिलेन हिसाबै सावथुनजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरखौ मा खावलायगोन बिथांखौ हेफाजाब होनो? आं बेखौनो खावलायदों दिनै बिथाङा सासे जब मावोमोन। जबनि बारैबो बिथांखौ दा जों बर' रायजो राजाफ्रा कालचार हिसाबै सिनेमा जगत हिसाबै बिथांखौ सासे आर्टिस्ट होननानै सिनायो, सासे माने फावखुंगुर होननानै सिनायो। बे हिसाबै जायफोरनाखि थाख्लायखौ मोजां मोनग्रा बिथांमोनखौ आं दिनै खावलायदों जे थाख्लायखौ थांनानै थानो थाखाय एसे जाहाथे मदद होयो, बेखिनिखौ आं खावलायदों।